Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबा हरनाय थाबाय। ओमफ्राय नै सान्दुं गोसायाव आं दा दुब्लियाव थांगासिनो। आबौआ खोथिया फुदों आरो जोंहानि आबौआ। ओमफ्राय आङो निम्बु रिसि लांगासिनो इ सान्दुं गोसायाव। बिराद सान्दुं। नै बे टिफिनावहाय निम्बु रिसि लादों। बेयो जोंहानि फंबाय। नाहरनाय कि खनसे नाहरनाय ओइ जाम्बा नाहर दे सिख्लाफोरा गोसथोनायनि बेफोरखौ गायजोबसिगोन आरो ना गाइस। ओमफ्राय दा जोंहा गायनोनो समानो गैथारा, समबारफोरालागैल'सो गायनो हागोन। ओमफ्राय इसोर गायजोबबा जोंहा ट्रेक्टर लाबोनो जायगायानो लामायानो गैया जागोन। ओमफ्राय दा हालेवना दोनखाबाबो हायानो गोरा जाजोबगोन। मा खालामनाया गाहाम जागोन सानबाबो सानख'नो हाला जोंहा। बिराद जामेला जाना दोङो। ओमफ्राय आं आबौनो निम्बु रिसि लाबोनायावनो एसे खोथियाखौ फुनो नागिरदों आरो ना गाइस। एबार दैज्लां बोथोराव फार्स्ट टाइम फुनायदों। नायनोसै माबायदि फुनो रोंगौ ना रोङा होनलाय। Iku bude, emang kecak ya gini lah. Lebar bak, labu miskai. Jenang gumilan aku pulang dulu. Oh, sabi kecak kan. दसे फुनायावनो बिराद मेंबाय। आयु सान्दुंआ माबायदि गासिनो नायलाय। दे फु दामा माहालै आबौ? खाउन माहाना? हो? आखार दाननि थिं सान्दुङा बिराद सान्दुं गोसा गाइस। ओमफ्राय नै फाख्रि बिफां जि गिदिरथार स्कुलनि, जोंनि एमइ स्कुलनि। नैबे एमइ स्कुलाव सिगां जों फरायोमोन आरो। ओमफ्राय नैबे एमइ स्कुलनि सेरावनो नैबे फाख्रि दंफाङा दङ। बिराद मोजां थान्दा गुसु जायो। दायो दुब्लिनिफ्राय फैनानै जोङो दसे थाथ'दों आरो सान्दुं गोसायाव। हां थोन जालायबाय। एक्चुवेलि आं गाइस सान्दुं जानो हाया इखायनो आरोना। बेलेगफोरनि थाखायथ' बेखिनि सान्दुंआ एखबानो नङा। एनो मालाय जि खस्थ' खालामनानै माइ गायगासिनो इदि सान्दुं गोसायाव। आंहा इखिनि सान्दुंखौनो हाया। बे एमइ स्कुलावनो फरायदोंमोन आं आगोलो। बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ, बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोलैयो किसान एमइ स्कुल होननाया। बेनि अफिस सिगां जों फरायबा अफिसा बे लास्टनिया अफिसा। ओमफ्राय नै बेवहाय गोदान खालामबाय। ओमफ्राय नै फाख्रि दंफाङा जि गेदेर, हारसिंबा गिथावनो गोनां बेवहाय मोदाय ओंखारोनो। ओमफ्राय नै बेवहाय सान्दुं गोसायाव इमान खस्थ' खालामनानै माइ गायगासिनो। बहा मोनहैखो नोङो जाम्बा? थांनोसै
नोंखौ नुना गैसना गोसो आंनि उसाव बादाव जानजि सेरे बिखा फान्दां नोंनि गासैबो फुल स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय